guys, welcome back to my channel. गासिखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। लोगोफोर फिसालाफोरनि स्कुलावहाय दिनैहाय मिटिं लादों। स्कुलाव खेला जादोंमोन नालाय बेनिनो दिनै बान्था राननाय हाबाफारि आरो लोगोसे बिदाय मिटिंबो दं। क्लास 10 निफोरखौ बिदाय होगोन आरो गार्जेनफोरखौ लिंहरनायलाय आंबो फिसालाजों फैफाबाय लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनजों आं जा शेयार खालामलांनो हायो शेयार खालामलांगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। क्लास 6 नैथि बान्थाखौ मोननो हादों मिल्टन सरगियारि क्लास 6 आरो थामथि बान्थाखौ मोननो हादों रिंसार रामसियारि क्लास 5। लोगोफोर आं भिडिअखौ लाखिबाय शर्टकाट लाबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो। सेथि बान्थाखौ मोननो हादों भूमिका दैमारिखौ मोननो हादों हाइन्सा बर' क्लास 2 दैमारि क्लास 6। नैथि बान्थाखौ मोननो हादों फुंबिलि बसुमतारि क्लास 6। थामथि बान्थाखौ मोननो हादों आलासि दङ बिथाङानो जाहैबाय जोंनि गबरथना बर' फरायसाफोरनि दाबावैसो जालांनाय दुलाराय बर' फरायसाफोरनि जिल्लानि देंखो मोसानायाव देरहानो हानाय जोंनि ओनसोलनि हालामनिनो इरादाव बिथाङा थार्ड प्राइजखौ मोननो हादोंमोन। इरादाव सरगियारि बिथाङाबो जोंजों दिनैनि हाबाफारियावहाय देंखोगिरि महरै हांख्रायनानै लिंहरजादों। जोंहा दान्दिसे उनावनो दिनैनि जि हाबाफारि जों बेखौ जागायसिगोन। जोंहा गोबां गार्जेनफोरखौनो जों खम फैनाय नुदों। जोङो टाइमखौ होदोंमोन 10 बाजि नाथाय जोंहा 11 बाजि जालायनोसै। दासिमबो गार्जेना बारा प्रेक्टिस खालामनो मोनाखै। अबयसे आं दहाय बुंखादों जों क्लासबो खालामबाय थानाय जादोंमोन। मानो होनबा जों गेलेनायावबो जेब्ला बादायलायनाय जादोंमोन बे समावबो जोंहा गेलेखांनायनि उनावहाय मोसानाय प्रेक्टिस खालामनाय जानो हायासै। मानो होनबा मेंनायनि फलै जों मोसानाय प्रेक्टिस खालामनो हायाखै। दा बे दानि बिथांमोनाबो मैया दाखालिसो सिखायब्रबनाय जोंसो फुटबल जानो हागौ। गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिनो थाखाबाय। बाबु आब'नि जिरा मोना मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। जों दा दोंसे आरज मेथाइ रोजाबनो आखायाव लादों। माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला सिगाङावनो निमाहा बिनाय थाबाय। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंगसाय। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलां। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ हाबाफारि दिनैनि बे मेलावनो नुजाथिनो हानाय मानगोनां गाहाय फोरोंगिरि लोगोसेयैनो बे फरायसालिनि बिगोमा सार लोगोसे नुजाथिनो हानाय जोंनिनो फरायसालिनिनो फोरोंगिरि सार मेडाममोन लोगोसे फरायसालिनि आंगो फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन नुजाथिनो हानाय
गासै गारजेन बिथांमोननिसिम इंराजि गोदान बोसोर लोगोसेयैनो Abu Jonathan dadah. Jonathan. Sinaji pagi dong. GSB Guru Farasalini Ditagiri Bangaran Dikran Desumutari sir Ditagiri Ganesh Dikunta Guru Kolave Legase Kahasi Arunajam Banwanta Guru Kolave Mandol Tayan sudah. Oi, Dolta. Sara Gotave Dan Sinatina Kelara GSB Museni Tambari Leneo Tamti Banta Vinarai Fungbai Rado Sorgeri Bitango Gauni Statikunta Guru Kolave Legase Kahasi Arunajam Banwanta Guru Kolave Ake Kumbal Bitanga Jumni Unsulisase Gukung Zakapunai Metai Zabgiri Dan Sinatin Akeola Bodo GSP Guru Farasalini Logo Furungiri Dipo Kusumutari Sar Bitango Gauni Statikunta Guru Kolave Legase Kahasi Arunajam Banwanta Guru Kolave Sama Gotave Bitangisi Dan Sinatin Akeola Bodo Sanserang Ramsiari Naiti Bantaku Munda Hada Milton Sorgiari Class 6 Tamti Bantaku Munda Hada Ringsar Ramsiari Class 5 Josimita Karnai in the Sofani Class 6 to Class 7 Seti Bantaku Munda Hada Desanai Ifol Musomotari Class 7 Sumkur Boro Class 8 Sanserang Ramsiari Class 6 Seti Bantak Naiti Bantaku Hada Sanserang Goyari Class 6 years Class Bitorai to Class 2 Seti Bantaku Munda Hada Malfungara Musari Class Bitorai Malfungara Musari Class Bitorai Naiti Bantaku Munda Hada Momi Boro Class Bitorai Momi Boro Donga Gaya Tamti Bantaku Munda Hada Hainsa Boro Class 2 Naiti Banta Momi Boro Class Bitorai Tamti Banta Hainsa Boro Class 2 Hainsa Boro Tamti Physics year for girls Class 6 to Class 7 Seti Bantaku Munda Hada Onzi Dimari Class 6 Naiti Bantaku Munda Hada Bagian बिथांमोना माने सिगांनिफ्राय फरायना लायाखैनो एसे खम जादों जों सिगाङावबो जों बहुत होनबाय थादों बिथांमोनखौ जेब्ला क्लास स्टार्टिं जादोंमोन क्लास 10 नि जे नोंथांमोना सिगांनिफ्राय फरायखायाबा उनावहाय नोंथांमोना जुदि फरायनो नाजाब्लाबो नोंथांमोना हाहैनाय नङा जे नोंथांनाव देनां नोंसोरो उनावहाय फारि गोलैगोन फरायनाया दा बिथांमोना मा खालामबाय सिगाङाव गथ'फोर लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन